गारि माबायाव सिङाव सोर बेरायग्रायाव हेल' गाइस जों दा बेरायनो थांनो नागिरदों बबाव थांनो मिथिया जायखिजाया जिमान लामा दं ओरैनो थांबाय थागोन नेपालबो थांनो हागौ टिकिया नो टारगेट झूठ बोल रहा है No, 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 I'm telling you. Guys, जों नै दा सफैयै बर' बाजार मोनसिगोन जों दा थांगासिनो जोंनि लामाथिं जेरैथिं थांगोन जों बिथिं मिथिया खिन्थु टारगेट मिन्थिया टारगेटआ खिन्थु भुटान जाबाय दा दाहाय लोगो मोनबावगोन खावसे मेन हाइड्रआव सफैबाय जों दा थांगासिनो दं रब्रा नेब्रा लासै लासै नेब्रा दा नै जों थांगासिनो अखा हादोंमोन दा नै बोथोरा बिराद मोजां जाबाय दा जोंनि टारगेटथिं थांगासिनो लामाखौ नायलांनो हागोन लामाया
गोजाननि थाखाय गिदिंना फैफिनबाय जोङो मानसि बुरजाथार बेसेबा बुरजा मा खालामनो दा उपाय गैया फैफिननांबाय दा दैजिमायावनो रिलेक्स जाहैनोसै आरो ना मा होनदो रिलेक्स जाहैनोसै ना मा होनदो दैजिमायाव दुगैनो बानो जों जायखिजाया रिलेक्स जानो दा रिलेक्स Oh guys, aku naik nih, aku beri mende, penane Habnw mana beri mende nenggus juga. Dah jeng tangce, na karya nih, sirlai kau pindo, sirlai, sirlai, nih, सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़। tangce bajunya. Dwijima, let's go to Dwijima. Nah, oi. To guys, जोङो नै दैजिमा मोनफैमारबाय फाइनालि दैजिमा मोनफैमारबाय जोङो मा थुङा उरायो एबा ब्लग बानायबाय थानाय मा थुङा उरायो नोङो मा एवना गोसो ओइ थाबा नायदो ओइ ओगो थाबा नायदो इनो मेगना गोजा दिना फाइनालि मोनफैमारबाय जोङो नै दैजिमायाव guys जोबोद गरम सान्दुङा नै सान्दुङा थाथा नांगौ सिजोबना दं जोङो थ' guys जोङो नै ओरै थांहांदोंमोन ना नोंथाङा माबायदि मोनदों बेयाव फैनानै गोसोखौ नोंनियाव फैना बोरै मोनदों गोसोखौथ' दहायो एसे गाज्रि मोनदों खिन्थु दा एसे मोजां मोनबाय मानो होनबा दहाय जोबोद अखा हाना सिजाजोब्बाय नै बेकाराव दानाथ' सिजायानो नै गैला लंपेन्ट सब सिजोब्बाय माबा नुजालाय गाइस फैनानै मोजां मोनदों आरो ना फैनानै मोजां मोनदों ना मोजां बे दं बाखि गेटे नै आदि अन्थाइ खादों सेन्दा गाना लंपेन्ट नुगिदों जों गाइस लंपेन्ट नांखाबाय आं बाला खारखो होननानै गानो गोजा बियार खाथियाव लंपेन्टआ जाला नै भाई मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ नोंथांमोनाथ' लुगैदों सान्दुं गोसायाव थानानै बोरै मोनदों जोंबायदि गोजोन होफैनांगौ मिथिबाय फिल्डआ फै नेचारेल भिउ नै नेचारेल भिउ बादल बरसा बिजली सपनों को पानी शिशु मौसम सा जतो जबानी I love Dwijima
Dwijima. Yo. Kini yang vlogger guys. The bar.